खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खासियाबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबोआ खुंफुंजाबाय। सिलचरनि इनकाम टेक्स मावख'आव सिबिआइआ हरखाबै सिग्रोमदों। माला सेनानै लांनाय समाव सासे आइजोखौ देगारजों सुदों। मणिपुर पुलिसआ अपारेशनाव 7 उदखारिफोरखौ खादों। बनसुआ अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि प्रेमा खान्डुखौ लोगो हमहैदों। बङाइगावआव बेरायग्लांनाय मासे मोदै मोनदों। बुथारजानाय माया गगैया आसामनि बारग' मन्थ्रिनि फिसौजोमोन। आसाम जातीय परिषदनि दैदेनगिरि दुलदुल बरकाटाकिया रुंसारि जाबाय। गुबुन लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा थैदों आरो 2 जोखोम। एबसुनि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ 15 डिसेम्बराव खुंफुंनो सायख' आनजाद बर्डआ फोसावबाय। बाक्सानि भांग्रि खुसियायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 1974 मायथाइयाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि ओनसोलनि माखासे सानसुमै आरो रायजो राजाफोरनि नाजानायाव गायसनजानाय खासियाबारि गोजौसिन फरायसालियाव बैथि बोसोराव 50 बोसोराव आबुं जाफैबाय। बे 50 बोसोर जानायखौ नोजोर लाखिनानैनो 29 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 30 नभेम्बरसिम साननैनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबोआ खुंफुंजायो। दिनै जोबथा सानाव फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय सनाथि मायथाइ फोरबोनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो बारग' सोरगोआरि फोरोंगिरिफोरनि सावगारियाव बिबार बावनाय बायदिसिना हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव सनाथि मायथाइ फोरबोखौ लोब्बा लाखिनानैनो मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाबो खुंफुंजायो। बे हाबाफारिखौ जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो निरद नार्जारिया। सिबिआइआ सिलचर इनकाम टेक्स मावख'आव हरखाबै सिग्रोमदों। मख'नो गोनांदि सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशनआ शुक्रबारनि मोनाबिलियाव सिलचरनि इनकाम टेक्स मावख'आव 2 मावख'गिरिफोरखौ हमनानै हरखाबै सिग्रोमदों होननानै मिथिहोदों। बेनि गेजेराव सासेया आइजो मावफारियामोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अपारेशनखौ शिलंनि सिबिआइ मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया खालामदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि मावख'नि मावफारियाफोरखौ हमनायनि थि जाहोनफोरखौ सिबिआइआ फोरमायाखै। बेनि खामानिया आसामाव सिबिआइजों बावैसो सा-सानजा सीमा रेलवेनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ खानायजों लोगोसेनो गोजौ थाखोनि अपारेशनफोरनि गेजेराव मोनसे। मख'नो गोनांदि रांखान्थियारि केलेंकारि सोलिबाय थानाय सन्देह खालामनानै 20 नभेम्बराव सिबिआइआ टनय देबनि न'आव सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव गोबां दाय गोनां आइजेंफोर आरो दलिलफोरखौ बोखांनो हादोंमोन होननानै मिथिहोदों। सिबिआइनि नायबिजिरनायनि थांखिया राङारि बेले-बेजेखौ दिन्थिफुंनाय आरो बे अपारेशननि समाव जब्द खालामजानाय बेसादफोरनि दायनिगिरिफोरखौ सिनायथिनाय जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। गुवाहाटीनि सन्दरपुर ओनसोलाव फुंनि समाव सासे आइजोनि मालाखौ सेनो नाजानायाव फेलें जानायनि जाहोनाव आइजोनि सायाव गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। गाग्लोबजानाय आइजोनि सिनायथिखौ कनसन सिन्हा होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बाइकआव गाखोनाय 2 दुथांफोरा सासे आइजोनि मालाखौ सेनो नाजानायाव बे जाथाया सोमजिदोंमोन। जोखोम जानाय आइजोखौ दासान्दि दिसपुर पलिक्लिनिकआव फाहामथाय होनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। बे मुगैथाव जाथायनि उनाव जायगानि थागिरिफोरा जिंगा सिखांनायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव रां दाबिनायजों लोगोसेनो आयेननि बेरेखायै खामानि मावग्रा उदखारिफोरनि बेरेखायै मणिपुर पुलिसआ गोख्रोङै अपारेशन खालामनायनि गेजेरजों 7 उदखारिफोरखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि पिपुल्स रिभलुशनारि पार्टी अफ कंग्लैपाकनि मावथि सोद्रोमा हुइद्रुम प्रियकुमार सिंह 37 बोसोरखौ सोनाब इम्फलनिफ्राय खानो मोननाय जादों। इम्फलाव थानाय दखानफोराव शुक्रबारखालि रां दाबिनायजों लोब्बा दङमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। लोगोसेनो इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्टनि केडार संगम संफाम वारिस 25 बोसोरखौ थौबल जिल्लानि हावरु हांगामताबि चाला माककनिफ्राय पुलिसआ हमनो हादों। पुलिसआ सिग्रोमनायाव बिनिफ्राय गंसे ब्लेक हलस्टार
गरबा 9 mm गोथां गुलि गंसे साखा खबब्रै गारि मेगजिनजों लोगोसे .32 पिस्तल आरो गरथाम गोथां गुलि जब्द खालामनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बृहस्पतिबारखालि अपारेशन खालामनायाव कंग्लैपाक कम्युनिस्ट पार्टीनि साथाम केडारखौ पुलिसा खानो मोननाय जादों। बिसोरनि सिनायथिखौ माइबुर सरोज खान 32 बोसोर आरो बकी मायुम शाहिद खान 30 बोसोर आरो सोनाब इम्फलनि संथाम श्यामचन्द्र 23 बोसोर होननानै सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय गरथाम 5.56 mm इन्सासनि गोथां गुलि जब्द खालामनो हादों। बनसु एबा बड'लेण्ड नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ आथिखालाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ सिगाङाव लानानै आसामनि नसुं रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरजों लोगो हमलायनायखौ नागाराखै। शुक्रबारखालि बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिलनि दैदेननायाव बनसुनि मोनसे थान्दै हानजाया अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि प्रेमा खान्डुजों लोगो हमनानै बड'लेण्ड सोरजिनायनि बिथिङाव राजखान्थियारि नोजोरजों हेफाजाब होनो थाखाय खावलायहैदों। लोगोसेनो बे खाबुआवनो बड'लेण्ड सोरजिनाय आयदाखौ लानानैनो गांसे गोसोखांलायबो गथायो बनसुआ। बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया मिथिहोनाय बादिब्ला सावरायनाया जोबोर गोजोनथाव आरो दाथायारि बिथिंजों जाफुंलाङो। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो बे आयदाखौ लानानै बनसुआ मेघालयनि गिबि मन्थ्रि डक्टर कनराड सांमा, मिज'रामनि बारग' गिबि मन्थ्रि जराम थांगा आरो त्रिपुरानि राजा प्रद्युत बिक्रम मणिक देबारमाखौबो लोगो हमखांबायमोन। बङाइगाव जिल्लानि नामदाफारा 3rd ब्लक ओनसोलाव शुक्रबार फुंनि समाव मासे मोदैखौ लांदाङै बेरायग्लांनायखौ नुनो मोननायनि उनाव गोबाङैनो दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों। जायगानि थागिबि सुबुंफोरा हाग्रानि मोदैखौ नुग्रोनायनि माखासे समनि उनाव हमनानै दोनदोंमोन। हरखाबै बेबायदि ओंखारनायखौ नुनो मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा जिंगा सिखांदों। बबेखानि हाग्रा बिफाननो बेनि बागै खौरां हरनायनि उनावबो जाथायसालियाव नुजाथिहैयाखैमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि 19 बोसोर बैसोनि माया गगैआ बेंगालराव बुथारजादोंमोन, जायखौ रायजोनि बारग' केबिनेट मन्थ्रि आरो कंग्रेस दैदेनगिरि इन्द्र गगैनि फिसौजो होननानै सिनायथि होदों। मायाखौ मंगलबारखालि बेंगालुरुनि इन्दिरानगरनि मोनसे सार्भिस एपार्टमेन्टआव गोबां सुरिजों जखम जानायनि गोथै देहाखौ मोनदोंमोन। मख'नो गोनांदि बिमा थैनायनि उनाव बिमाया माया आरो बिनानावखौ जोथोन लाबोगासिनो दङमोन आरो माखासे बोसोरनिफ्रायनो बेंगालराव थागासिनो दङमोन। मख'नो गोनांदि मेलेमगोनां फरायसा मायाया गुवाहाटीनि हेन्डिक फरायसालिनिफ्राय मोनबा आयदायाव लेटार नम्बर लानानै उथ्रिदोंमोन आरो थांनाय दानावसो बेंगालराव साख्रि मोनदोंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रादि गावनि गिबि बेथन लानायनि सिगांनो मायाया बुथारजादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला मायाया सासे ब्लगारबोमोन। बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै इन्दिरानगर पुलिसआ बुथारग्रा दायनिगिरि केरालानि थागिबि 21 बोसोर बैसोनि आरब हनयखौ खादों। पुलिसआ रिपर्ट होनाय बादिब्ला मायाया आरबजों लोगोसेनो 23 नभेम्बराव इन्दिरानगर नैथि स्टेजनि रयेल लिभिं सार्भिस एपार्टमेन्टआव चेक इन खालामदोंमोन आरो आरबा मंगलबारखालि फुंनि 8:19 रिंगासोआव एपार्टमेन्टनिफ्राय ओंखारलांनायखौ सीसीटीवी फुटेजनिफ्राय मिथिनो हादोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिस आरो फरेन्सिक हानजाफोरा मायानि गोथै सह'खौ बिसनायाव गोबां सुरिजों जोखोम जानायजों लोगोसेनो बिखायाव गोबां जखम जानाय मोनदोंमोन, जायखौ बुथारनायनि सन्देह खालामनायबो जादों। असम जातीय परिषदनि सेन्ट्रेल जइन्ट सेक्रेटारि आरो दुलाराय आसाम फरायसा आफादनि बारग' लोगो नेहाथारि दुलदुल बरकाताकिया शुक्रबारखालि रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि बिश्वनाथ सारियालियाव बिहालि बियाबनि उफ्रा बिसायख'थि फोसावदिंनाय समाव हार्ट एटाक जानायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङमोन। दुखु गोनांदि गोबां फाहामथाय होसेयावबो बरकाताकिया रुंसारि जाबाय। बरकाताकिनि अबथिरायै रुंसारि जानाय समाव असम जातीय परिषदखौ सोमोनांहोदों आरो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ दुखु मोनहोदों। दोलोनि आफादगिरि लरिनज्योति गगৈ आरो नेहाथारि जगदीश भुयानजों लोगोसेनो गुबुन गागि दैदेनगिरिफ्रा मान बावनो थाखाय GMCHआव बाहागो लाहैदों। मख'नो गोनांदि बरकाताकिया माखासे समनिफ्रायनो देहानि सावस्रिनि जेंनाजों जुजिगासिनो दङमोन आरो 14 नभेम्बराव हार्ट एटाकजों मोगा-मोगि जानांदोंमोन होननानै मिथिहोदों। असम जातीय परिषदआ बिथांनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो नखर आरो मददगिरिफोरनिसिम दुखु फोरमायदों।
मरियानियाव शुक्रबारखालि गंसे गोख्रैयै खारबोनाय ट्राकआ गंसे स्कुटिखौ सौख्रांनायनि जाहोनाव स्कुटि सालायग्राया गोब्राबै जोखोम जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि नाकासारि फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव मरियानि पुलिस थानानि साखाथियावनो बे जाब्रबथाया सोमजिदोंमोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायनि उनाव लोगो लोगोनो ट्राक ड्राइभारा खारखोमादोंमोन। लोगोसेनो जोखोम जानाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै दासिमबो मिन्थिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं सबुआनि भलुंगायाव गंसे बाइकखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव हरखाबै मोब्लिब खुन्थियाजों सौख्रांहैनायनि जाहोनाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। लोगोसेनो गुबुन सासे लोगोआ गोब्राब जोखोम जादों होननानैबो सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों आरो बे मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद एबा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशनखौ गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो मिरु रोंगौथि सायख' आनजाद बर्ड एबा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डनि मददजों खुंफुंनो थांखि लानाय जाबाय। रोंगौथि सायख' आनजादनि नोजोर आरो थांखिया बेनोदि बर' बिजोंनि फरायनाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनाय आरो बादायलायनाय मुगायाव बादायलु गोसो फरायसाफोरनि गोसोआव सोंनायजों लोगोसेनो बे आनजादनि गेजेरजों गुबुन गुबुन सोरबिथिङाव थानाय फरायसाफोराबो बादायलायनायनि गेजेरजों गावनि सायाव फोथायनाय लाबोनो हायो आरो इयुनाव जायखिजाया आनजादजोंनो मोगा मोगि जानो हायो। बेफोरबायदि गोबां बिथिंखौ नोजोराव लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन थासारिनि फरायसाफोरनो मोनसे लामा दिन्थिनाय आरो बुहुमनि गुबुन गुबुन जायगानि माहारिनि फरायसाफोरजों स्रें स्रें बादायनानै देरहासार जाहैनो हायो। बेनि थाखायनो एबसुआ मिरु रोंगौथि सायख' आनजाद बर्डनि जोहै थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि गेजेराव रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबोनाय जादों। बेबायदिनो मिरु रोंगौथि सायख' बर्डनि मासिगिरि बिसोमखोर बसुमतारिया देग्लाय बोसोरनि रोंगौथि सायख' आनजादखौ फैगौ 15 डिसेम्बराव खुंफुंनो लानायखौ बरमायाव खौरां मेलनि गेजेरजों फोसावदों। देग्लाय बोसोराव आनजाद होगिरि बिनायसाफोरखौ अनलाइननि गेजेरजों आर'ज बिलाइखौ सुफुंनो हागोन होननानै फोसावदों आरो आनजाद होगिरि बिनायसाफोरखौ आर'ज बिलाइखौ 30 नभेम्बरनिफ्राय 8 डिसेम्बरनि गेजेराव सुफुंनो बिथोन होनायजों लोगोसेनो आनजाद होगिरि बिनायसाया आनजाद फिस महरै 30 रां होनांगोन होननानैबो खौरां मेलनि गेजेरजों फोसावो। नुजाथि बिलाइखौ 8 डिसेम्बरनिफ्राय इसु खालामगोन आरो 15 डिसेम्बराव आनजादखौ खुंनाय जागोन आरो आनजादनि फिथाइखौ फैगौ गोदान बोसोर जानुवारि दाननि गिबि सप्तायाव फोसावनायजों लोगोसेनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय बिनायसाफोरनि गेजेरनिफ्राय टप 3 सायख'नानै सेथिनो 20,000, नैथि बान्था मोननो हानाय फरायसाफोरनो 15,000 आरो थामथिनो 10,000 रां स्कलारशिपजों लोगोसेनो गांसे मान बिलाइजों फरायनाय जागोन। लोगोसेनो टप 3 नि गाहायनि सिंनि टप 5 सिम सायख'नानै फरायसाफोरनो गांसे फोरमान बिलाइ आरो 2,000 रां स्कलारशिपखौ 57थि मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव होनाय जागोन होननानै मिरु रोंगौथि सायख' आनजाद बर्डनि मासिगिरि बिसोमखोर बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोसावदों। फिन आरोबाव बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। भारत भुटान सिमना हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनानै गोबां समावनो गोबां नखरनि माइ माइरं आरो गुबुन गुबुन आबादफोरखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसेनो मानसिनि जिउ खहा खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबादिनो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि बाटाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव थानाय भांग्रि कुसि दुर्गापुर गामिनि 46 बोसोर बैसोनि नलेन बर' मुंनि सासे सुबुंखौ सनिबारखालि फुंनि 5:30 समाव हाग्रानि मैदेरा हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबलाङो। फोरमायथिनाय बादिब्ला नलेन बर'आ गावनि नसुं सेरावनो माइ फोथाराव फुंनि समाव हानानै दोननाय माइ मोथि सरनानै लायनो होननानै थांदोंमोन। बे समावनो हाग्रानि मैदेरा हरखाब होसोबोनानै गाग्लोबनानै नलेन बर'खौ जायगायावनो जिउ फोजोबलाङो। इयुनाव जाथाय जानाय जायगायाव मुसलपुर थानानि पुलिस बाटाबारि हाग्रा मावख' खोन्दोनि मावख'गिरि SSBआ थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसेनो गोथै सोलेरखौ बोखांनानै नायबिजिरनो थाखाय डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो खौरां मोननाय जादों। फोरमायनो गोनांदि गामिनि रायजो राजाफोरा हाग्रानि बिफान आरो सोरखारखौ नलेन बर' थैनायनि सायाव नखरनो नांगौ बायदि राहा लानो आरो मैदेरनि बेबादि उदखारखौ होबथानायनि राहा लानोबो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। गोजोन्थों।